हेलो एवरीवन बराबर बयखौबो बेसेबांबा गोबावनि उनावहाय दिनैहाय भारत भुटान बर्डाराव थानाय मालिबिथायाव दंफैयो आङो लालाय सनापुर होननाय दा दिनैहाय बेबायदिनो भुटाननि भिउफोरखौहाय एसे देखायनो सानदों आङो नोंथांमोननोहाय सिङावथ' हाबलांनो मोनला मानो होनना बुङोब्ला मेन गेटजों नङाब्ला गोदावसोराव हाबलाबायनो मोना आरोना मालायनि फरेन कान्ट्रि देश जाहैबाय मावगासिनो दं नै जोंनिया लोंनाया थान्दासो नै माबा नङा अरिजिनेल बुस्थु नङा लोंबाय आरोखि ओरैहाय फिटिं लांबाथाय गैला आरोखि नै ओमफ्राय नै ओरैहाय भुटान गोजा जाहैबाय नै बै हाजो नुहुरनाया जाहैबाय थारिथां होनो ना मा होनो थारिथां जाहैबाय ओमफ्राय नै ओरैहाय बर्डाराथ' बेनो जाहैबाय नै जायनि फलावहाय नायनानै लादो बर्डारा बेनो इन्डिया बिपि माने भुटान जाहैबाय दा बिदि आरोखि ओमफ्राय नै ओरैहाय बिराद मोजां भिउ दङ बेरायहैनो हागोन जा मोजां आरोखि ना ओरैहाय नै बैफोरो सिगांथ' हाबजोबनो मोनोमोन अमब्लिं थमब्लिं थारिथां नरब्लिं बिदि हाबजोबनो मोनोमोन आरोना ओमफ्राय दा हाबलाबायनो मोनला गोदाव हाबलाबायनो मोना आरोना सोङा हवा गोदाव सोराव हाबनो नाङा ओरैहाय गेलेमफुंजोंब्ला गेटजोंब्ला डकुमेन्ट श' खालामनानै हाबनो हायो आरो ओरैबायदि मोजां भिउ नै पिकनिक जानोसै ओरैबायदि मोजां बार खोलो खोलो 24 घन्टा बार नाङो आरोना दा नै बेबायदि आरोखि बै हाजोफ्रा बेरायनो ओरैबायदि मोजां नै बेफोरो थांनानै बेरायनो बिराद मोजां बैयो भुटाननि न' जाहैबाय हनै ओमफ्राय नैयावहाय बांखार दङ हनै माने गोदाव सोराव हाबलाबायला लागाव हरगोन आरो बिसोरो जेरेम हरगोन माबायदि मोनदों फिलिंस ओइ भुटान बर्डाराव फैनानै माने गावबा गाव भिडिअ बानायनायनि बेस्थ'जोब आरोना जोंना ब्रादार दङ बेहाय मोजां मोनदों दा भुटान बर्डाराव फैना मोजां औ माने गय बागानानो गोगोम दंखायो बेना ओरै साहा गय बागान दं नालाय सिख्लाफ्रा गोसो नाङा लाइसेन्स दंखासै आंना ओरैबायदि मा लानाय होनदोंब्ला अदि गया थाइजोबला दा बेबायदि आरोखि नै बैयो भुटाननि न' जाहैबाय इयाव जों थांलाबायला आरोना बर्डारानो बेनो बे दंग'आनो सिमना आरोना बे दंग'आनो सिमना नैबे गासिबो भुटाननि जाहैबाय बेबायदि आरोखि है नै भुटाननि